Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर दिनै जों मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ नायलांबाय था जों बबेयाव थांनो ओंखारदों मा खामानिनि थाखाय नोंथांमोना थारैनो मिथिनो मोनगोन आरोना अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर मेन जायगायाव जों सहैग्रोनोसै अब्ला नोंथांमोना जोंजों लोगोसे थुफाबाय थादो आरोना लोगोफोर थ' बियो जों दा बहा थांनो नागिरदों मा खोनायासैलै जों थांबाय थानोसै लोगोफोर नै बिमा बिफा फिसा आरोना नै बे ग्रिल दखानावसो फैदों आरोना लोगोफोर जा ग्रिल नांगौ जादों बेखायनो नायनो फैबाय आरोना जाबाय दे गाखो जाबाय लोगोफोर जों हिउ थांबाय हिउ फैबाय आरोना लोगोफोर दा माने जोङो न'आव सफैफिनबाय ओमफ्राय नोंथांमोननोथ' दिन्थिखाबाय ओमफ्राय जोंनोबो नांगौ जिहेथु जों थांदोंमोन आरोना ओमफ्राय जों अर्डार होबोबाय सिम्पल डिजाइनखौनो अर्डार होबोबाय आरोना बहुद गिलिर गिलिर जायो नङाब्ला हेभि डिजाइनबा आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना बे जेराव जों होगोन बियो फुराना न'सो नालाय लोगोफोर बांद्राय हेभिखौ होला डिजाइन गैया बा सिम्पल आरोना लोगोफोर बेखिनिखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय नै रेडि जानानै दं आरोना लोगोफोर माने दिनैथ' 1 तारिख फिसालाना दिनैनिफ्राय सुरु जाबाय एग्जामा ओमफ्राय फिसाजोना 3 तारिखनिफ्राय जोङो फिसाजोजों आंजों नै रेडि जागासिनो आरोना नालाय नै सासे उन्दुबावबायसो बेनोनो आं दा कुइसन खालामनानै होगासिनो दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना